खाबंनि ताखुक बुखुक सालनै रमै जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेट होट डिमांड तिप्रा मोथा ते आईपीएफ टी बरक बदल कनि मिलेवै ग्रेटर त्रिपुरालैंड साना हेनु फालाय थानिवो जों पुलियानि साल नगै मानखा बदल दलनिखैनो थानजाके खरांथि सालायजाक बेबा तिनि हिंके जों इको बस कांगनराव नगै दंखोना दिनै जों मोखाङाव जतनो आईपीएफ दंनि मोखाङाव जों नगै दङ दङबो तिनि सालजा आईपीएफ टी ना खाना सालजा आईपीएफ त्रिपुरा मोथा अब हाइके दे खांना हेनि फायलायजाक थानजानि खरांथि साना फायदानिवो बदल दलनि बिसिङाव ताङै दिनै जों आईपीएफ दिनै मोखां सिमे नुगना नांखा त्रिपुरा मोथा रखा बियां कमाखा लोगोर नर नाय दंनि तामनि बागै दिनै हिंके त्रिपुरा मोथा रखा बियां खागजाक तिङै दंखा अर जों मोखां आईपीएफ तिरंनि मोखां सिमे नगै दङ त्रिपुरा मोथा बें थाका जों आबनो साइमान्या नर नाय दंनि जों लोगोसंनो नंनो फनुगनाय जों कक संलायमान बिसिंति साइमानाय त्रिपुरा मोथा बियां कमा आईपीएफ तिरंनि मोखां सिमे ताङै अर जों आबनो काहामके साइमा लायानो जों कक संलायमान बिसिंति साइमा लायानो नर नाय दंनि पाया साक जरा अर आईपीएफ नि जत ताखुक सं जत सेंक्राक सं बरक चिरि खगलायसा खानि बागै त्रिपुरालैंड बेबा ग्रेटर त्रिपुरालैंड साननाय रक बरक बियां कमाखा जों आबनो साइमा लायानो बाजार फाइसक बाजाक त्रिपुरासा हामख्लाय मन्त्री मेबर कुमार जमातिया जों बिनो खुक्तिबो कक थाइजा थाइनि जों खानालायानो अबनति हमारे सम्मानित अतिथिगण जो हमारे मंच पे विराजमान हैं उन सभी गुरुजनों का मैं अपने तहे दिल से नमन करता हूँ। साथियों, और एक बात को मैं आप सबको धन्यवाद देना चाहता हूँ क्योंकि आं जे खाना मतो हेंकै आपने हौसला बरक आरो पुलिस बाय बर बन्द खायदों खानागो जों बनो सहका पुलिस सहका बर फाइनाय किलोमीटर की दूरी आसल को अंकाय जिनि परमिशन बरक सामानि पासनि ऊपर खायरया दिल्ली पहुंचकर अंके बरक पुलिस हदे रिपोर्ट माखा बर बाङै थांका करने के लिए तै बर एला खाया हाय खानाव राज्य की मांगों किंतु जों सहका बरक फाइनाय बकनो जों आलादा या आवाज बुलंद किया जों है। खानसाने खायनाय ये मेरे ताक बर फाइ दंगो जे मानसा जों बर नाहनाय तामके प्राइजनो 2000 है बरक दंगो आ 2000 जतो चाक गया इस बीच जों किंतु दाबो चेसा खायनाय जे मानसा जों नाहनाय और कोनो प्रॉब्लम करै महसूस करता हूँ क्योंकि जों मुखलायनाय बर मुखलायनाय तामके तिनि आइले दरक सिगां सफैगा देहे दं बर फाइनाय और कोनो प्रॉब्लम करै महाराज के नाम जों जतो साइमानो जों तिनि और जों जॉइंट मूवमेंट जों खायनो फाइयो जो चाहिए जो दिनै लास्ट डे जों जतनो फाइलायनाय तामके बा गभर्नमेंट रूल रेगुलेशन के तंगने बागै मियाफोर जे जों प्रॉब्लेम मंखा नगर साइमाना मियाफोर तिनि आइबे तिनि बास गायसा जों रमजाखा प्राइस जों 5 घन्टा मा दंखा तिनि बास पुलिस बा रमजागै आबाङै जों मियाफोर आइबे तरा बिसि गोबां फाइमालिया मियाफोर आइबे ति प्राय 60 जन फाइखाना बिना खाए तो फाइमालिया माके जे प्रॉब्लेम मंगने बागै सर फियाबा मिया आईपीएफ टी बतंग त्रिपुरा मोथा बतंग ना जेब से पैसा खाली करके आईपीएफ टी रखसिमी त्रिपुरा से दिल्ली में आने में खर्च की है। बर फाइनाय बर अबो फाइनाय दा फाइ दंगो जों खानागो बर फाइ दंगो अब कोनो प्रॉब्लम करै बर फाइनाय करता हूं क्योंकि इनकी हिम्मत ही हमें हमारे सेंट्रल गवर्नमेंट कोनो मैसेज हमारे मंजिल पर पहुंचाएगी। जों सेंट्रल गवर्नमेंट बाय सालाय दंगो मोस्ट प्रोबेबली जों सारै दिगि हमें लड़ना है जों एपनि माथो थक हमें तब तक जों लड़ना है दिनै मोदी जी बातिनि होम मिनिस्टर ते अन्य मिनिस्टर जों सावजा संवैधानिक जो जों बरनो मालायना बागजे साखाय दंगो आं खागाव बागजे मालायना चाहिए अलग राज्य